उरायना दिनैबा हले नों एसे लेट जाबायलै आं नेबाय थाबायमोन गावखौ। औ जायख्लं मानो होनबाना नोंथ' मिथिखायोआनो जोंहा न'खराव टेनसन दङ दायो। बेथ' बे ओमफ्राय सना नोंनि आब'आथ' जेबो बुङाखैना नों बेरायनो ओंखारबोनायखौ माने? ओमफ्राय नों बे सनालिखौलाय मानोथो लाबोफाखो दे? आंथ' नोंखौ हारसिंसो फैनो खोन्थादोंमोन ना। सोरो बिखौ? बेलाय आंनि लोगोसोना। औलै अब्लाबो नों हारसिं फैबा मोजांमोन आरोना। बेखौलाय मानो डिस्टार्ब लाबोनांगौ जाखो दे? आं फैफानायखौ गाज्रिसो मोनखो ना माखोबा? मालायबा बिसोर सानैजों रायलायगोन आंहासो। नाथायबा उरायनायानो लेंबाय थाबायना लेंथाबबाय थाबाय। सना जेबो नङा दे माथो जानो दं दसेल'सो जोंबो बेयाव बेरायफैखादोंना। दे होमबालाय। बेबि आङो ना दासान्दि टेनसनजोंनो बोरैबा मोनजोबखायो खर' गिदिंजोबो। बांद्राय टेनसन लानो नाङा बयनिबो जिउआव बेफोरबायदि माब्लाबा समाव खैफोद फैखायो आरोना नों दुखु दाजा बांद्राय। अब्लाबो न'खरनि हालोदानो जाथारलाना खामायग्राबो गैला फैसा थाखानि आंखाल जेब्लायबो। दाथ' मिथिगौना जायख्लं मिथिगौ जोंहानाव मैगं माबा माबि जेबोआनो गैला थाव संख्रि जोबजोब्बाय। मा? औरा ओमफ्राय जानोनो खुनुरुखुम बोथिसे ओंखामखौनो जा खस्थ' मस्थ'सो जागासिनो दासान्दि। दुखु खस्थ'आलाय जाखासिगोन ना दाथ'। दे आं दायो ना मैगं एसे बायनानै हरफागोन ओमफ्राय। नंगौ? औ रायना बिनिफ्राय फैसा एसे लांफाबानो जाबाय। नाथायबा जायख्लं आंनो फैसाखौ एसे 3,000 नङाबा 4,000सो नांगौमोन एबाराव बिराद सोलिनो खस्थ' जागासिनो। आरो फैसा बिलाइबाय मानसि फैसा लानो हायो होमबा बे फाग्लिया जारलासो बेजोंबो। ओमफ्राय बे जायख्लंआबो बिदि फैसा बिबाय थाबानो हरखायोलै मालाय जा अनलायो खोमादां। आंबो सोरबा बेबायदि अनग्रा मोनबासोमोन नाथाय आंखौलाय सोर फसायनो दे। जायख्लं बायदि आंबो सोरबा मोननाय मोनबा जायख्लंखौनो। आंनि खाफालावथ' जायख्लं नों गैखायानो दां मालायबा बेसेबां मोजां मोनो नोङो उरायनाखौ। नाथाय उरायनायासो बांद्राय मोजां मोना खोमा नोंखौ फैसानि थाखायल'सो। मानिनांगोनबो दे उरायनाखौ देनजारलै बियो माबायदि सेंग्राफोरखौ फिदिंनो हाखायो दे। जायख्लं आंथ' दा नोंखौ आंनि आंगो होननानै नोंनाव एसे एनै फैसानि मदद बियो। नों जुदि होनो हानायबा आंनो बुंबाय आं लाजिया फांजियाबाबो। नों आंखौ नाथाय गाज्रि मोननाङा जायख्लं जेराव आंहा जिउआव उसुबिदा जाबाय नालाय फैसा थाखानि आंखाल। जोंनि हालोदखौ दा आंसो मोनथिसिगौ। प्लिज उरायना हामालै बेबायदि। आङो हानायखिनिखौ नाजागोन ना। 3,000 4,000 होनदोंमोन नामा? र' माथो बुंबावनो जोंनि खाफालखौलाय दुनियानि गाज्रि जानानै थांबाय। आंथ' दा स्टुडेन्टबो मा खालामनो जायख्लं उफाय गैया आंहाबो जेबो राहा गैया जब मावनोबो जाथ'वाखै। प्लिजलै उरायना बेबायदि दागाब बोरैबा मोनलायलाङो आंहासो। आंबोथ' आरो मा खालामनो जायख्लं आंथ' बेफोरबायदि थांनानैसो थानो बास्राबाय एसेबां खस्थ' जिउआव। आरे आं दङ ना आं बेबस्था खालामगोन ना नों माखौ गिदों आं दङ। जोंनि न'नि हालोदानो मारै बिदि जाखो धंस जालांजोब्बाय। हामालै उरायना दागाबसै बयनिबो जिउआवलाय बेफोरबायदि दुखु खस्थ'आ फैखायोना। नंमारगौ दे नाथाय अब्लाबो गोसोखौ हमथानो सोलोंनांगोन ना मानो होनबा जिउआथ' बेयावनो थाबथायाखैना। बा माथो माइयाबो जि मोजां हागासिनोलाय आबै। औ दानालाय आरो मानसि मोनांबावलासो हनै मेहेर। बा बरियालै मेसिनजों हानायाबो थिगैनो दं। दानि जुगावलाय गासैबो सोलायजोबखाबाय समजों लोगोसे नङा होमबा आबै? औ आरोथ' खामलाखौबो मोननोनो थांला माथो जोंनिथिंजायलाय। माथो बुंबावनो आरलै आयै समजों लोगोसे मानसिबाबो बेस्थ' जायोना। नांगौथारावबो मोननोनो थांला आजिखालि रावखौबो बोरैबाबाथ' मोजांबो ने आबै? बेथ' बे नाथाय गोदोहायसो जिबायदि खस्थ'थारमोनहाय माइ हानायावबो सान्दुंजों माजों खामथाबजोबलायलायनायनो। नाथाय दा बेफोरबायदि नंद्रायलालै आबै गासिबो समजों लोगोसे खारफाजोब्बाय। औ बेनोथ' आरो। मानसियानो हानांलाय खालाबालाय आरो माथोबाव बरिया दे थिगैनो दं बोरैबाबा। खस्थ'लै माइ हानायावबो ना आबै? औ खस्थ'खौथ' माथो बुंबावनो आरो मानसि जानानैलाय बयहाबो जिउआव खस्थ'आथ' खस्थ' खालामाबा बोरै जानो गासैबो जिनिसखौनो खस्थ'जोंसो माबा मोनखायो दा। ओरैनो जिरायगारनानै थानानैल' जायाना आबौ गासिबो। बेनोथ' आरोलै आबै आजिखालि खामानि दामानि गैयाबानो गैयालालै जेबो गैला आरोथ' आखायाव फैसा थाखा गैयाबाथ' जिर'खासै आरो मानसियानो।
जोंनाबो जुलि बिहामजोआल' थिग जाथारथोंसैहाय आबौ। बाखिथ' आरो नै आबैयाबो फैबायमोन, जोंना सुन्थुलि आबैया दङआ दासो मोजां जाहांदोंमोन। नै दाना घटनासो जाना होलायबाय। जेबो नङा आबै, आं दङना, जों गासैबो दंखायो जुरि आइजों। आइ जुरिखौ थाबैनो मोजां डक्टराव लांनानै हामखाथारगोन बियो, आसा दङ आंहा। औहाय बिहामजो, बे ओंखाम गोरलै जानायाव नोंसा आइखौबो आरो जमा फेमिलि गासैखौबो लिंहरनानै प्रग्राम बानायनो होनलायदोंमोन जुरिया। होनखाबाथाय बिदिनो जाफुंनो नागिरा, मिथिगौना आयं। माबा मोनसे बुस्थुखौ होनखाबाथाय बेफोरबायदिनो माबा नङा माबा मोनसे जाना होयो दा। बेखायनो सानखानोबो नाङा, होनखानोबो नाङालै। बेनोथ' आरो, ओमफ्राय नै आबौ, नोमायालाय हामानोथो फैयासै होनबा, बहाथो थांमारखो बेलाय? आंथ' फाग्लिखौ एसे माइसो हाहोनो नंदोंमोनलाय। मानसियानो खामानि मावखाया नालाय, माइ गायनायावबो फैया, माबानायावबो खामानि बिदिनो न'नि ओंखारबा जेरावबो फैया, बेखायनो आं माइ हाहोथारगौमोन बिखौ। आबैयाबो ना थिगखौनो सानदोंमोन साननायालाय, नाथाय आइयाथ' हानाय नङामोनलै, जिबायदिखा बियो आरोथ' अलसियाखा। न'नि खामानिफोराव एसे जमा फैबालाय मोजां जायो आरो, न'निनो मानसि जाबाय नालाय। गायनाय फुनाय माबा गासैयावबो लोगो जाफाफैबा। गैयाहाय, बेलाय अबाव लोगो जाफाफैनो। ओमफ्राय हराबासो हरा, ओजोंहा हनै बिखुनजोआ आंना इदि इदि होनना बुंखागोन। माथो बुंबावनो आरोलै आबै, दाथ' मानसियानो बहा थांदोंथाय मोनथिबावा आङो। दे बाबु मेहेर, नोंल' फैबाय था, थांलाय फैलाय खालाम, न'निजों बिदि गावस्रानानै थानाङा। बिदिया मोजां नङाना, मिलिजुलि थानांगौ, न'निनो मानसि जाबाय जेला। थांलाय फैलायखौ मालाबाबो गारनाङा दे बाबु दे, गाज्रि मोनलायबाबो। बेखौनोथ' बुंखांबाय आं मेहेर, जियानो जा, नों न'खौ बावनाङा होननानै। बेबोथ' नोंनिनो न'ना, जोंबोथ' नोंनिनो न'नि मानसि। बेखायनो एसे एनै दावराव दावसि जाबाबो नों गाज्रि मोनना थाहाबनाङा। जोंथ' गोसोखाङोना आबौ, नोंसोर गाज्रि मोनबाबो जोंथ' नोंसोरखौ गाज्रि मोनफेरा। माब्लाबा एसे एनै बिदिनो गाज्रि मोनलायनाय जायो आरो, अब्लाबोथ' ना दसेनो बावनांगौ आरो बेफोरखौ, गोरोन्थि बुजिलायनायखौ, रागा जोंलायनायखौ, नङाबालाय बोरै जानो। नोमानालाय बिदिनोसै बाबु, नोमायाथ' एखनबा मोजां एखनबा गाज्रिखासै, अब्लाबो नों नोमा बुंनाय बायदि सोलिजोबनो नाङा। जागोन दे आयं, अबावलाय आं बिदि नङालै। फैसाखौ मा खालामना बेबस्था खालामनांलाय। जायखिया हरनोथ' नांगोन ना, बिस्रा बेसे खस्थ' दङ बिस्रा। आं दायो जेरैखि जायाबाबो हरगोनलै। उरायना, आं हरगोन ना फैसाखौ, नोंनो नांगौ जानायखौ, नों जेबो टेनसन दाला। मा साइख्लं? औ, आं दङना, आं हरगोन दे फैसाखौ एसे जाखिनि हायो। ये हुइना बात उरायना, कमाल हे, सेंग्राफ्रा आंखौ अननानै आंनि दुखु खस्थ'खौ बिचारा साननानै बेफोरबायदि हरबाय थाबालाय आरो मा नांबावगौ लाइफआव। येस, गस्ला गोदान बायनो मोनसिगोनलाय। नाथायबा सानसे सम होदे आंनो उरायना, आं गाबोन जेरैखि जायाबाबो हरगोन दे। जागोन दे साइख्लं, नोंल'सै दाखालि आंखौ बेबायदि मदद खालामग्राया। आइ लाभ इउ बेबि। लाभ इउ टु। ओमफ्राय दसे थानानै थांनोसै ने? नोंसोरनो दहाय आं माबा बायनायखौ लाना फैनि र'। अके बेबि। आरे नुबाय सनालि, साइख्लंआ आंखौ बार फिदा जाखायो दे, आंखौ बेसेबां अनखायो। नुबायना, बयफ्रेन्ड थानायनि कामाला बेनो। औ बेथ' बे, बाट बेबोथ' स्टुडेन्टसो ना, जानो हागौ बेहाबो न'खराव प्रब्लेम दां, फैसाखौबा हरनो हाना हाया बेबा। जाम्बि, बे स्टुडेन्ट जाखो आंहा मा जाखो? आंहाथ' फैसाजोंसो मातलाब ना, गावनि दुखियारि दुखु दाहाखौ खिन्थानानै जुदि आंहा माबा मोनसे फैसानि फायदा जादोंबा आंहा मा नांजानो, बेलाय बिनिसो प्रब्लेम। बेहा जेरैखि जाया बेबस्था खालामनानै हर, दाहार लानानै हर, बिमानिफ्राय खावना हर, नो प्रब्लेम बेबि, जास्ट चिल। मासे मातलाबि बेलाय, गावनि फायदानि थाखाय गुबुनखौ जेबोखौनो साना। साइख्लंआबो मानसि जाम्बा, बेखौनो एथ' गोसो थोयो आरो। नाथायबा गोसोनि फिलिंसबो थायमारोना, खायसेनि फिलिंसा नंखाय जाया जेरैखि जाया मानो, सोरबाबा मोजां मोनमारोबोबा। सेंग्राफोरखौ जुदि बयफ्रेन्ड लाबायबो ना, बेफोरबायदि गावनि मुथियाव खालामनो नाजानांगौ, फरायना मोजां लानो रोंनांगौ, मिथिबाय? आरोथ' जायखि जाम्बायानो जा, जायखि जिखियानो जा, अब्लाबो फैसाजोंसो मतलब, मिथिबाय? हाब, आं हले बिदि हानाय नङागोनलै। बेखायनोथ' सिंगेल थायो नोङो। सोरबाबा ना महर मोजां नङाबाबो गोसोआव गलिग्राबो दङथ' जाम्बिलाय, सोरखौबा फथायना लामारदो नोंबो। ओमफ्राय नों बेजों एकदम टाइम पास मारिबाय थाबानो जाबायना, लाइफ टाइम थाखाय लानांगौ गोनांथि गैया। आरोथ' सासेल' नङा, सानै साथाम बमब्रायना लाखानांगौ जाम्बि। आंहाथ' ओरैनो आरामसे देनांहाय हेन्डसामसिन, दुनियानि बिराद हेन्डसामसिनखौसो हाबा खालामगोनलै। आंथ' मोनखागोनानो, महर मोजां ना। नोंहाथ' मोननोबो हानाय दे मालाय, महर दंमारोना। ओमफ्रायथ' आंखौथ' जेरैबाबो समायोना। नोंनासो एसे खालारनि थाखाय बारा समाया आरो न'। आंहा मोनखायो,
ओरैनो नागिरनांलाया सेंग्राफ्रानो फिदा जाखायो लास्टावबो आङो सबसे हेन्डसामखौसो हाबा खालामगोन खालामबाबो मासे दुगिलै गावनि महरखौ लानानै बेबायदि होननाया माब्लाबा समाव गाज्रिसिनखौसो मोनहैबालाय बेथ' बिबा बेजोंसोलाय नायोना बिनि सिगांथ' आंहा एक्ट्रेस जानायनिबो मोनसे सिमां दङ पपुलार जानांगौना एकदम जेरावबो गोसारनाय बायदि फेमास जानो गोसोबाव आङो हाबा खालामनानै दानो जिन्दगि बरबाद खालामालै दाबोथ' मालाय नोंहा एक्ट्रेसखाना एक्ट्रेसजों खम नंखाया माथो ओंना सनालि ओरैनोबाबो आंलाय एक्ट्रेसजों माने एक्ट्रेस बायदियानो आरोना आंबो एथ'बां सुन्दरि आङो आंबोथ' बुजियोना सेंग्रा देरबाय जेला बुजिखागोन आबै न'आव थांनांसिगोन माथो आइयाबो हारसिं साना माबा मुलि दौनांगौमोन आइनो नङाथाय माथो आबै दे नोंसोर थांग्रोदो आं बेयाव थाथ'नोसै आरो माथो नङाबा जुरिखौ हारसिं दोनजायाबो दे आरो दाथ' बांसिन गोसो गाज्रि मोनबाय थानायना बियो जों खाथियावनो थाबाय थानांगोन सोरबा नङा सोरबा सासे औब्रा आबै नोंसोर थाबाय था मिथिबाय साइख्लंआलाय बहाथो थांनो रायं गथ'खौ नुवाखै आङो बेबो गैया होनलाय गथ'आ बहा ओंखारलांखो गारि लानानै थांदों दहायो लोगोजोंसो दंहैयोदां अब्बा बेबो बेरायबाय थाग्रा जादों दे आयै बहा थांनो होनबाथाय बैथिं थांनोल' होनखायो सेंग्रा गथ'हा बेरायगोन आरो दसे एसे एनैयालाय लोगोफोरजों थांथों दे बारा न' सिङाव थानायबो थिग नङाना जाम्बासो जालांगोन बेखायनो माब्लाबा सम ओंखारनांगौबो बिदि बांद्रायबो ओंखारनाङा आरो औ ओमफ्रायथ' दा राजमेलालै आबै नोंसोर थांगोन ना थाङा जाखोबा बेनोथ'लै थांथ' सानदोंमोन नाथाय बहाबाव दा न'खरावनो बिदिबा गालांनानै थांबाय आइखौनो बोरैबा मोनोना गोसोआ बेबो आरो नाथाय अब्लाबो फाला बदल थांजायोलै आबै ने एखनबा नोंसोर थांदो एखनबा नोंसोर थांदो बेफोरबायदि थांजायो आरो दे बिहामजो उनाव थांनो हागोन माबाजों आबाजों नोंजों आरामसे दसे बेरायहैना फैबानो जाबाय बेबो बोसोराव खेबसेल' फैयोना माब्लाबा नायनोबो लुगैयो दे थांनो लुगैनायखौ थांनांगौसो जोंहा थाङाबाबो जेबो अरजाया नोंसोर गथ'फ्रा एसे थांना नायदो आरो उफ गामिनि फिलिंआनो एसे आलदालै थाथ'नोसै आंहा बेहायनो बा जा मोजां हादोंलै खाथियाव जुदि आंनि सनिया थानायमोनबा जोंहा सानैजों एकदम जुमरा खाजि माबा माबि जासिगौमोन आरोना जलफि बा आंनि सना खियाथ' बेफोरखौ बिराद गोथाव मोनखायोमोन ना आंनि हाथरखि बेबि दा जुदि नों थानायमोनबा बेसे साबसिन जाबावगौमोनलै माथो बुंबावनो आरो समजों लोगोसे नोंबो थांबायबा आंखौ नागारनानै नै आइसना आंहाबो हले दिनै थांनांसिगोनहाय आयै हामानो दिनै थांनांगौ दे दिनै सानसेखौ थाबावदो आंहा गोजानो बुङाखै मानोबा थांनो ओंखारदों दिनै थाङाबा जाहैबाय दिनै अबावबा थेख्ला दंखायो हजों न'आव बिदि होनबा जायो जाम्बि हा नोंनि बिहाव बिखुनजोनावलाय बेसे थानांगौ आंलाय जाम्बिनो हा सम फैगोन आरो आलासि जानो दालाय मोनसे बिपदआवसो फैनाय नायफैनाय हा थाबाय थानो हायो होमबा न'आव खामानि दामानि गारनानै होमबाबो हा नोंजा मादैयानो दिनै थांजानो बाखादोंमोन नोंहालाय दानो थांनो ओंखारलायथारबाय हा फैगोनहाय हा माथो नोंसोरबो थां दाथ' आरो नोंसाबो जोबोद माबा नांगौ जानानै दं नै नोंहाबो एसेबो जेरावबो थांनो हायै बायदि मा होनो नोंखुनजिया बारा थिग गैथ'वा नालाय आइ दे लासै थिग जालांगोन न'खरखौ मोजाङै नायबानो जाबाय आइ रावबो गैया बिस्राबो दाथ' नोंनोल'सै नालाय हा मोजांबाबो गाज्रिबाबो दा जावैसोखौ आंबो बांद्राय रागा जोंथाबबाय थाला आरो मा बोरैबा मोनदोंहाय मैया माबा नियो सिजानाया एसेनो बाहेरायाव जिरायबाय थानाया जागोन दे जागोन ओमफ्राय आइ दाथ' आं एसे साबसिन मोनबाय आरो मा बैसोर सानैबो जेलाव थानायखाय जावैसोखौ थांदेर होबाय थानाङा मिथिबाय खानायावबाबो लिंहरबाबो बिसोरजों लोगो मोनहोनाङा माने रायलायहोबाय थानाङा बिसास गैयाहाय आइ बोलै आइ आंबा बेखौनो सानदों बेखौबा साना थांनो ओंखारबाबो आं थांनो नागिराखै एक खालामदों गोजानाव दोनथार बिसोरनिख्रुइ अब्लानासो बिसोरो लासै सानजावैसोनि जिउआव फैदेरनाय नङा पापिफ्रा दे आयै ओमफ्राय दायो थांमारगोनबा साना दोनहैथोंसै नोंखौ हारसिं थांनाङा जेरैबो जायो आंनालाय ओमफ्राय ओजोंबो थेख्लाया जेबो मोनथिनाय नङा बे गथ'आ अमा आदार होनांगौ ना बोरमा गुमनांगौ जेबो मोनथिथारनाय नङा मबाइलजों थुनानै थागोन ना नालाय नै आंहासो नोंनि ओंखाम संनायखौ जानो आसा माने थाबाय थासिगोन ना आयै जा मिस खालामबाय थासिगोन नोंनि ओंखाम संनाय गुदुं गोजां बोथोराव ओमफ्राय आलु मेनाय आयौ आइनि आलु बाथोन सावनाय दे मालाबा जावैसोजों थांना जाहैबानो जाबाय हा माथो बिमानि संनायखौ मोनजाबाय थायो होमबा फिसाजो सिख्ला देरबाय हाबा जाबाय गुबुननि न'आव फैबाय दा बेहाय नोंनि संनायखौसो जानो लुगैसिगोन आरो नोंना नोंहाव नों खुनजो
बेनथ'लै आयै ना मोजाङै मिलायना था आइ इदिलाय दावराव दावसि आरो बेसेथो जाबाय थानो नङा होमबा औ ओंखामखौ बारा जाब्रेबाय खोमाहाय आङो दिनै बा बेदराथ' माबा नोंनि नोंजामादैसो संनाय बेखायनो खोमादां जानो आरो अब्लाबो गोथाव मोनदोंहां एकदम थाब थाब सोरांनाय मोनथारो माथो आंहाथ' उन्दुनोनो थोथारा गोजां बोथोरबो हा सुखांनानै दहाय उन्दुफिनबायसोलां मजानिसो आलदा जाखायो सोरबा गार्लफ्रेन्ड थानायमोनबासो गुड मर्निं बेबी होननानै एसे फोजाहरगौमोन आं सनाखौ बाट साला जायखौ हास्थायो बेथ' हाबासो जालायलांबाय गार्लफ्रेन्ड लानोबो गोसो गैया आं गुबुनखौ फसायानोबा गोसोआनो आबा हा सिखारला नोङो मोसौ खाहैला आयै हामा उन्दुबाय थाखोसै र'लै आयै मोनथिखागौ आं खोनानानैबो उन्दुफ्लादोंथ' नोङो बांद्राय सानजौजासे उन्दुनानै मा मोनगोन दिनै आबा स्रां स्रिं सिखारगोन फुं फुङावनो बिमानाबाथाय बिदिनोखासै आरो आंनालाय माथो बुंबावनो अ सरि मैया अखाफोरनो फन हरफिन होननाया गैया माथो बावगारनानैसो दं आङो औ हेलौ हेलौ अ सरि मैया फन हरनो होननाया बावगारनानैसो दंमोनलै आङो जास्ट दासो सिरि मोनदोंना आङो मोनथिखादों आं बावदों खोमा होननानै जेबो नङाना आंथ' बावदों ओमफ्राय नों हरबानो जायोमोन ना गावहाबो हरासै गैया ओमफ्राय आंहाबो हरनाय जायासै दासो जास्ट गोसोखांबाय हरबायबोलां बिमाजों रायजाखांबावबायसै आङो थाब सिखारिनि बिसिनायाव थाबाय थादां आयौ सानजौलायनानैनो बिमाजोंथ' रायजाखागोन एसे गोबाव उन्दुबालाय रावबो फोजाग्रा गैखायाना बिमानि अनगालाय बेखायनो आरो सिखारनानैबो मा मोननो बे मोसौ खानाय माबा माबि एसे न'नि खामानि आरोना नाथायबा फुङाव सिखारबालाय मोजां फुङावनो सिखारनांगौ एक्चुअलि थिगानो दङथ' आरो नाथायबा दा गोजां बोथोर ना बेखायनो सिखारनो बायोलां मा खालामदों ओमफ्राय मानसिया नोङो नै दङ माबा दखानावसो थांनो ओंखारदां मोनसे जिनिस नांगौ जादों नालाय बा दानो दखानाव थांसै लोंखांबाय नै आंहा साहा माबा माबि ओमफ्राय फुंनि एसे जानाय जाबाय सासेयाथ' नानिया गैबावासो माला अबाव थांखो नुस्लाबखाया गथ'खौनो औ अके दे होमबा ना अखाफोर दसे दोनथ'नि दा हरफिनगोन आङो आं दा ओजों थानायाव लिंहरदों बेहाय थांनांगौ सानखौ लांफाथ'ला बेबा आरो बैसोर मा रियेक्ट खालामो न' बेखायनो आंनो थांना फैनोसै दे जागोन दे आइ ओइ बेहायसो दं आयै थुनथुलि हो आइ जावैसो आंहा दायो थांनांसिगोन आयै दिनै सानसेखौ थाबावबालाय मोजांमोन नाथायबा नोंबो थांनो जाबायानो दङ थायानो मालाय हनै खामानि दङ ओमफ्रायो नों दायो दोनैना फैदो आइखौ थानो हायाहाय जावैसो माइ हागासिनो जोंहा बाबु थेख्लायाथ' जेबो उदायखाया खामानिखौ बेखौना बेखौसो दहाय खननै जोमानि फन हरखांखाबाय माला फैगोन जाहरगासिनो बिमाखौ बेनोनो बेबो राजमेला नायनोसो बुंबाय थाबावदोंमोन दाथ' आरो राजमेला नायबाय बायनोसै नोंस्रानो न'खराव बेफोरबायदि जाना दङ नाङा दे जावैसो बेनालाय बिदिनोसै ओरैनोसो लोगोजोंबाबो थांखागोन बियो माथो बुंबावनो आरो आयै थेख्ला नालाय देरफुनाय गथ' बिदिनोसै आरो ओमफ्राय सान नोंखुनजोखौ दायो दोनहैथारदै हारसिं थांनो नाङा जागोनहाय हामानो दोनहैलायनांगौसै आङो थांनो हाखायो मालाय गारियानो लांखायो दा नाङा दे आयै अबावलाय हारसिं थांबाय बायनो आं दोनहैगोन दायो हा बिदिबालाय ओइ जावैसो एकदम दुखु दाजा आंबो नायगोन जामाइजोखौ एसे मोजां माबानाव खबर लागोन आङो अजाबो दङआनोलाय मोजांनो दाना बेफोरावबो एसे नायाबा डाक्टारबो होसोनांगौ अजाबो होसोनांगौ जावैसो मोजांनिफ्राय मोजां जानो थाखाय नङा होमबा गासैखौबो नाजानायाबा इसोरखौबो फोथायनांगौ गथ' आरो आयै आंहाबो फोथायनाय दं आइया मोजां जाफिनगोन होननानै दे मोजां जागोन दे दुखु दाजा आरो मोजां गोरोबलायना थाबानो जाबाय दे जागोन आयै आंनि फिसायनि दायनिगिरिनि साजाया बेसेबांसिम आवगायखो बिसिनिफ्रायथ' जेबो बख'नायनि जेबो राहाथ' लाखायाखै बिसोरखौ सरि नाथाय नोंथांमोनाबो जुदि जेबो प्रुफ होनो हायाबा बिसोरनि खिलाफ जोंबो एसेबां गोबाव मानि बिसोरखौ लाखिनो हानाय नङा सोरबा बिसोरखौ बख'नो फैयोब्ला जोंनावबो उफाय गैया जागोन मा अब्ला मा बिसोरखौ ओरैनो हेगार हरफिनगोन सोरबा बिसोरखौ बख'नो नाजायोब्ला जोंनो बुंखाबायना आंनि फिसायानो बुंखाबाय फेस टु फेस बिसोरखौनो नुनानै बिसोरनो आंनि फिसायखौ किडनेप खालामदोंमोन बिसोर ओरैनो बेबायदि थांनो हानाय नङा बिसोर दायनिगिरि साजा मोननांगोन सरि नाथाय बिसोरनि खिलाफ दासिमबो जेबो प्रुफ गैया जों बिसोरनि न'खौबो तलासि लाजोबदोंमोन नाथाय जेबोथ' मोनाखै नाय आं जेबो बेफोरखौ मिन्थिया नाथाय बिसोर साजा मोननांगौ माने मोननांगौ
माबा नङा माबा मोनसे प्रुफ मोनखागोन बिसोरनाव सोंबाय थाब्लानो मिथिगोन आरोथ' आंनि फिसायानो जेराव रोखा रोखा बुंखाबाय अब्लालाय आरो मा प्रुफ नांगौ आरो जुदि नांथारगौब्ला जों बिसोरखौ सोंथाबथारबानो बिसोर गावनो गाव बुंगोन बे थुनथुलि जोंखौ नों बेसेबां लाखिनो बेवहाय हो ओइ चुप आंखौ सिरि थाहोनानै मा जानो मेडाम आंथ' जेबो दायनिगिरि नंखाया नालाय आंथ' थांफिनखागोन जोंखौ बख'नो थाखाय जोंना मामाया कसिस खालामबाय थाखागोन जोंनि मानसिया थाबैनो फैगोन आरो जोंखौ बख'नानै लांखागोन अब्ला नोंसोरखौसो उल्था केस होफिनगोन जों जेब्ला जों बिनिफ्राय थाङो नंखाय दायाव जोंखौ बिदि फान्दायदोंथ' बेखायनो जोंखौ मोजां मोजां थांनो होदो नोंसोर जोंखौ बेयाव लाखिबाय थानो हाखाथारा बांद्राय बाराव बिरनाङा थुनथुलि नों जोंखौ बिदि जोबथेनानै दोनहोनो हायाथ' आरो मा प्रुफ दं नोंसिनाव हो जोंखौ जे जों जे नोंनि फिसायखौ किडनेप खालामदों मा प्रुफ दङ दङबा दानो देखाय माने देखायनो हायाखै जोंथ' जेबो दायखौनो मावखायाखै बेखायनोथ' गैया प्रुफ नांगौ साल्ला बिसोरखौ नाथाय आंबो ओरैनो जेनाथ' नोंसोरखौ साजा होथारनानैसो गारगोन आं नोंसोरबो खोनासं दाय मावमारदोंबाथ' मोनसे प्रुफ मोनबानो नोंसोरथ' गैया खालामसै आरोथ' सार जोंखौ मा मोननो बिदि लाखिबाय थानानै नोंसोर दासिमबो जेबो प्रुफखौनो दिन्थिनो हायाखै जों आरो बिनि फिसायखौ किडनेप खालामाखै जों बिदि मानसि नङा सार बिदि मानसि नङा माला आरो बबेयाव मायाव नायनानै जोंखौ नों बेबायदि सानखौ किडनेप खालामदों बुंखो सोरबा नुदों बुंनो हागोन सोरबा जोंनि न'खौनो नायजोबदोंमोनलाय बेवहायबोथ' जेबो मोनाखै नोंसोरो अब्लानिया नोंसोर दाय मावदों आरो खारग'नो हाखाया मिथिबायना सना प्रुफआथ' प्रुफ मोनखाथारगोन सानसेबाबो नोंबो नाजाबाय था जोंबो नाजाबाय थागोन जोंथ' बिनिफ्राय गनानै थांफिनखागोन रावबो लाखिनो हाया जेबो गैया नोंसिनाव जे नोंसोर बेखौ साबित खालामनो हानाय जे जोंनो सानखौ किडनेप खालामदों मानि थाखाय किडनेप खालामनांगौ जाखो जोंहालाय नैबे सनिया बिदि किडनेप खालामग्रायाव गैया मिथिबाय मा खालामनो हायो नोंसोरलाय जेबो हानाय नङा नोंसोर जोंखौ रावबो बुंनोबो हानाय नङा जे जों बिदि दाय मावदों होननानै मिथिबाय थुनथुलि आरे अब्ला नोंसोर साननानै नाय मारैथो नोंसोर हमजाखो जोंजों मारै हमजाखो नोंसिनि नंखाय रावाव जोङो माब्लाबाबो गोजावाथ' नोंसोर आरो बिनिफ्राय गलांगोन सानदों गलाङा जोंखौ ओरैबायदि साजा हो जों जोनोम गोसोआव थाथों बिसोरो रावबो नुवाखै सोरबा नुदोंबा खोन्थानो हागोन ना थुनथुलि हो जोंखौ बांद्राय खोथा बुंबाय थानाङा नोङो ओरैनो बाराव बिरथिंलाबायनाय खोथा सोर नुदोंहा जोंखौ सोर नुदों नोंनि फिसाया ओरैनो बखिलाबायदोंसो बुंनो हाया नोंसोरो रावबो जोंखौ बेबायदि खालामनायबो नुखायाखै जों बेबायदि मानसिबो नंखाया मेडाम नोंसोरबो फस्थायगोन जोंखौ हेगार आं नुदों अलंबार हाबा नोंसोरनो प्रुफ नांगौ होनदोंमोन दा आं नुदों आफाखौ आरो रावबो नङा बिसोर सानैयानो किडनेप खालामदोंमोन अलंबार हाबा सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नायनानै बोरै नांदों मोजां मोनदों गाज्रि मोनदों जायखिया आरोना दसे समबाबो नुजाफैलायबाय गोदान एपिसोडजों नुजाफैनोसैलाय दे होमबा लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'बाय दिनै थांथ'नोसैलाय सनामोन जेबो प्रब्लेम जायाबालाय थाबैनो फैफिनसैलाय नेक्स्ट एपिसोडजों ना लोखिमोन लाइकखौ होनो दाबाव लोगोसे कमेन्टबो खालाम जाय कमेन्ट खालाम मोजां मोनो लोखिमोन दै आं नोंथांमोननि कमेन्टखौ फरायबाय थानोसैलाय सनामोननिखौ